दिनै आंनि फंबायनि जोबथारनाय फिसा हौवा रैमु खाख्लारि आरो जथिका खाख्लारिनि गेजेरावहाय जुलि जानो आखायाव लाबाय। दिनै बे बिन्दोआवहाय आर'ज खालामनानै बिसोरो दतमायावहाय हाबा लानो थाखाय थांसिगोन। दतमा मिसन रिलिजियास आर्टिकल्स र' Hey. मानसिया गोदान एसेजों आरो नारसिन जायालासे गुबुन सासेनि गावजों गाव हाबायाव गथायनो साननानै लाखाबाय नामा? मा नोंसोरो हौवा हिन्जाव जानानै थैस' थांस' गावजों गाव अनज्लायनो आरो मान होज्लायनो थांखि नामा? मा नोंसोरो फिसाफोरखौ जथिका आं रैमु नोंखौ गावनि हिन्जाव होननानै नाजावो आरो आं गोरायै समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन, नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन। आं जथिका नोंखौ गावनि फिसाय होननानै नाजावगोन आरो आं गोरायै समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जानानै थागोन, नोंखौ आरो मान खालामगोन।
बहाय माबा जायो प्रग्रामफोर जायो औ मिटिं थिटिं नङाबा बे डेन्स टेन्स माबाफोर जाब्ला खोमोरदो खोमोरलाबायनानै दाय जानो मानसिलायगोन जाम्बा थानाय बायदि बे खामानि नांगौ जोब्बाय नालाय ओंखायनो थाफाबाय थानो नागिरदों आङो ओरैनो गावनो सम मोनसेल' जाबाय आरो माबाखौ दाउखौ नाङा ओमफ्राय बेनोथ' सिहर नांगोनसो 아니 마음이 좋았다고 했는데 진짜 싸워야겠구나. 누가? नोंसोरखौ खेबनोसै फैसा खामायनांगौ ना थुनानै बबे लामायाव माथो ओंखामा एसेल' बहा दोनजोबदों 카메라 켜봤어. औ 이거 ओंखामा संनो थिनबावाबा ओंखामानो गैला ओंखामा संनो थिनबावदों